हाया जेरैबायदिहाय गुबुंले जायो थिग बेबायदिनो बार मण्डलाबो जाहा माखासे जाहोननि थाखाय गुबुंले जानाय जों नुनो मोनो। बुहुमनि बार मण्डला गुबैयै गेसारि मुवाजों दाजानाय। बार मण्डल होननानै बुङोब्ला जों मिथियो बार मण्डला गेसारि मुवाजों दाजानाय एबा साग्लोबनाय। लाव लाव आरो गथा मुवाबो एफा एनै बायदि थासारियाव बार मण्डलाव थायो। दा जों बार होननानै बुङोब्ला बार मण्डलाव मात्र अकल बारल'सो थाया होनना जों मोनखादों। बारजों लोगोसे थाखायो माखासे मुवाफोर जेरै लाव लावानो जा गथा मुवायानो जा गेसारि मुवायानो जा बेफोर गासैबो गोरोबफानानै बार मण्डलाव ज' जानानै थायो। बेफोर गासैखौ लाफानासो जोङो बार मण्डल होननानै बुङो। दा बे बार मण्डलाबो माखासे जाहोननि थाखाय गुबुंले जानाय जों नुनो मोनो। बार मण्डलाव थानो नांगौ जा गेसारि मुवानि गेजेराव नाइट्रजेन। नाइट्रजेना जौखोन्दो हिसाबै थानो नांगौ 78.08 जौखोन्दो। अक्सिजेना थानो नांगौ बार मण्डलाव 20.94 जौखोन्दो। कार्बन डाइ अक्साइडआ थानांगौ 0.035 जौखोन्दो। दानाय जोंनिया बार मण्डलाव गेसारि मुवा हिसाबै बयनिख्रुइबो गोनांसिन जिखिनि गेस बे गेसफोरा नाइट्रजेना थानांगौ बार मण्डलाव जौखोन्दो हिसाबै 78.08 जौखोन्दो। ओमफ्राय अक्सिजेना थानांगौ 20.94 जौखोन्दो। थिग बिदिनो कार्बन डाइ अक्साइड जिथु कार्बन डाइ अक्साइड गेस बे कार्बन डाइ अक्साइडआ थानो नांगौ बार मण्डलाव 0.035 जौखोन्दो। दा बे जिखिनि अनजिमानि बा जिखिनि हिसाबनि बार मण्डलाव थानो नांगौमोन बेखिनिया जुदि बार मण्डलाव माबेबा मोनसे गेसा हेरफेर जायोब्लाबो मा जानो हायो बार मण्डला गुबुंले जायो। दा बेफोर गेसफोरा गोदो गोदाय नाथाय मिथिंगायारियैनो रोजोब जखानि दङमोन। नाथाय दानिया नुबाय जे माखासे सुबुं अनजिमानि बांनाय बे माखासे सुबुं अनजिमानि बांग्लोबनायनि थाखायनो जोंनि बार मण्डलनि जिखिनि गेसारि मुवाफोर बे गेसारि मुवाफोराबो मा जानो हमदों सोलाय सोल' जानो हमदों। बबेयावबा बारा जायोब्लाबो बार मण्डलनि थाखाय जिब मुलुगनि थाखाय गाज्रि, बबेबा जुदि खम जायोब्लाबो गाज्रि, बारा जायोब्लाबो गाज्रि। थानो नांगौमोन रोजोब जखा हिसाबै बेखिनि जुदि बेयाव बारायना थायोब्ला नङाबा खमायना थायोब्ला बेबो जिब मुलुगनि थाखाय खहा। बेफोरबायदियैनो मा जानानै दोङो बार मण्डला गुबुंले जादों। दा बे गेसारि मुवाफोरा रुजु जखा हिसाबाव थानानै मा खालामो बार मण्डलखौ समानथि थासारियाव लाखियो। माबा जाहोनाव बे समानथिया जुदि फेलें जायोब्ला खम बारा जायोब्ला थारमाने मा जाबाय बार मण्डला गाज्रि जाबाय। दा बेबायदियैनो बार मण्डलनि जिथु गुबुंले जानाय बे गुबुंले जानायावबो जाहोग्रा हिसाबै मोननै रोखोमनि जाहोग्राया बार मण्डलखौ गुबुंले खालामो। मोनसेया जाबाय मिथिंगायारियै, मोनसेया जाबाय सुबुं अनजिमानि मावथायनिफ्राय। मिथिबायना?
नुबाय जोङो बारादि गुबुंले जायो दा बेबायदि बारमण्डला गुबुंले जानायाव मिथिंगायारियैबो गुबुंले जायो आरो सुबुं अनजिमानि मावथायनिफ्रायबो गुबुंले जायो दा सुबुं अनजिमानि मावथाय आरो मिथिंगायारि गुबुंले जाहोग्रा गोहोफोरा मा जों नायो मिथिंगायारि गुबुंले जाहोग्रा जिथु गोहो बिनि गेजेराव दङ अरगें गोबाहोननाय नोंसोर अरगें गोबाहोननाय अरगें बेफ्रुनायखौथ' मिथिखागौ ना अरगें बेफ्रुनायाव माबायदि जाथाय जायो बेनि सोमोन्दै नोंसोरो बयबो मिथिखागौ नुबाय जे अरगें बेफ्रुनायाव बायदिसिना हा सिंनिफ्राय लाभा उखुन्दै माखासे हांगार गुदुं दै लाव लाव जिनिसफोरा ओंखारबोनानै मा खालामो जिखिनि जायगायाव अरगें बेफ्रुगोन बेखिनि जायगाखौ फबथेजोबनानै साग्लोबजोबनानै बुहुमनि महरखौनो सोलायहोनो हागौ बेबायदि नोगोर सोहोर फबथेनाय नोगोर सोहोरा फबथेनानै मा जानो हागौ सिलिंखार जाजोबनो दा अरगें गोबाहोनाय बे अरगें गोबाहोननायानो मिथिंगायारि गुबुंले जाहोग्रा गोहोनि गुबै जाहोग्रा मावथाय बेना अरगें गोबाहोननाय दा बेबायदिहै नुबाय जोङो मोनसे बिदिन्थि 1991 मायथाइयाव मोनसे अरगें बेफ्रुदोंमोन मिथिबायना बेयो बबेयाव फिलिपिन्सनि माउन्ट पिनातु होननाय जायगायाव फिलिपिन्सनि माउन्ट पिनातु होननाय जायगायाव मोनसे बिराद गिदिर अरगें बेफ्रुदोंमोन बे अरगें बेफ्रुनाया मा खालामदों बारहावाखौ माखासे गुबुंले खालामदों बिनि मोनसे बिदिन्थि नैबे मायथाइयाव जादोंमोन बिराद गिदिर अरगें बेफ्रुनाय दा बे अरगें गोबाहोननायाव ओरैबायदि माखासे साल्फार डाइ अक्साइड हगार हरदों बेसेबां होनना बुंखो 15 निफ्राय 20 निजुत टन साल्फार डाइ अक्साइड गेस बारमण्डलाव हगारहरदों 15 निफ्राय 20 निजुत टन साल्फार डाइ अक्साइड बारमण्डलाव हगारदों बे 1991 मायथाइयाव जिथु अरगें गोबाहोनदोंमोन माउन्ट पिनातु मिथिंगायारि मावथायनि गेजेरजों जिथु बारहावानि गिज्रा जानाय बे गिज्रा जानाय अरगें बेफ्रुनायनि अनगायैबो आरोबाव दंबावो हाग्रामा अर बे हाग्रामानि जिथु अर बे अरनि गेजेरजोंबो मा जायो बारहावाया गिज्रा जानाय जों नुनो मोनो बेखिनिया जाहैबाय जोंनिया मिथिंगायारि मावथायनि गेजेरजों बारहावानि गिज्रा जानाय बेनि बादै दानिया जोंनिया नायदो मानसिनि मावथायनि गेजेरजों माबोरैहाय बारहावाया गिज्रा जायो दा मानसिनि मावथायाव दङ माखासे मानि बिदिन्थि मानसिनि मावथाय बे मानसिनि मावथायाव नायदो जोङो शिल्प दारिमिन गायसननाय नोगोर गायसननाय बेनिफ्राय गारि मटर बांद्राय बाहायनाय आरो गुन्द्रासा बेफ्रुहोनाय बेफोर माखासे मानसिनि मावथायफोरा बारहावाखौ गिज्रा खालामो मानसिनि मावथायनि बिदिन्थिया जाबाय शिल्प दारिमिन गायसननाय नोगोर गायसननाय गारि मटरनि बांद्राय बाहायनाय आरो गुन्द्रासा बेफ्रुहोनाय बेफोर जाबाय मानसिनि मावथायनि गेजेरजों बारहावा गिज्रा जाहोग्रानि बिदिन्थि बेबायदियैनो नुबाय जोङो
इउर'पआव जेब्लानिफ्राय शिल्प जांख्रिथाय जादोंमोन बे शिल्प जांख्रिथाय जानायनिफ्रायनो बांसिनै बारहावाया बुहुमनाङैनो गिज्रा जाबोनो हमदों। शिल्प जांख्रिथाय जानायनि इउर'पनि शिल्प जांख्रिथाय जानायनिफ्रायनो बारहावाया बांसिनै गिज्रा जादों। बे शिल्प जांख्रिथायनि उनाव नुबाय जोङो बारमण्डलाव माखासे फसिल गोहो बाहायनायनि गेजेरजों बारमण्डलाव मा जाहैबाय माखासे गेसारि मुवाफोरा बांद्रायहै गोरोबफाहैबाय। जेरै बेयावनो जों नुदों कार्बन मन' अक्साइड, नाइट्रजेन डाइ अक्साइड, हाइड्र'कार्बन, सालफार डाइ अक्साइड बेफोरो बारहावाखौ गिज्रा खालामबाय। दा अब्ला जोंनिया बारहावानि गिज्रा जानाया दिनै बेखिनियावनोसै। जों एसेयावनो दिनै दोनथ'नाय जानोसै।